दिनै जोंनि कलेजाव 6 सेमिस्टारनि फरायसाफोरखौ फेयारवेल एबा बिदाय होनाय हाबाफारि दंमोन। बेनिनो आं जि हायो भिडिअ देखायलांनो सानदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बे जोंनि इक'नमिक आयदानि प्रफेसर सार मलय कुमार सामल। Secara alami beredar seluruh kehidupan. Krishna Chaitanya Prabhu Dasdev Daso Pratana Kariye Salamana Brahmana Jodi Nayana Kari Pepo Kiditale Kiya Jodi Nayana Kari Pepo Kiditale Kiya Pratika Pavana Namo Kinshara Lagiya. केक हानो थाखाय जोंना सारा गोजौआव लेंहरबाय आदामोनखौ।